हेल' औ बागै औ मा खालामबाय दं? ओरैनो दं। नोंथ' क'क्राझारावसो ने? आं न'आव फैदों। ए फैगोन सप्तायाव हाबा मोनजासिगोनलै आंनि। नोंगौ नामाथाय? मा नंगौ जानांगौ जाखो मोजां खोन्थाहरबा। आया आं गाबोन थांगोन नोंसिनिखै माबा बेखौ हैनो मा होनो बेयोलै कागज कार्डखौ बानायोना कार्डखौ। ओमफ्राय मानो हाबा जानो नांखो दानो? समनि आंखाल माने बुस्थुआ समनि थिनबायना बोरायबायबो ना नोंदाया। आया अबेनि हिनजावालाय? बेनो माबानिया सोरमोन दे अबेनि हा सोरमोन दे? आंलाय मा मिथिगौ? बेलै सिमलानिया। सिमलानियाबा सोर आं मिथियाना। संगिताया। मिथियाबा आङो दा फट' हरना दोनलाय आंनो। बानायथारसै। उम ए दायो हरगोन आङो। आं गाबोन थांगोन माबाखौ हैनो कार्डखौ हैनो। हिनजावा फैखादों हिनजावाबो। न'आवनो दङ दाखालि लाबोदों ओमफ्राय आङो नोंसिनो सारप्राइज होगोन होननासो खोन्थाथ'वाखैमोन। ए लाबोनो माने खारसन फैदोंसैलै नानि। एहे अकसमात खोन्थानाय जाबाय फनजोंनो सारप्राइजखौबाबो गाज्रि मोननो नाङा। औ जेबो नङा। न'आव दंबालाय नोंबो। उम मानो इदि दे आदाखौ खालामगौमोन आं। ओमफ्राय मा होनो मा होनो गावहा फैगासिनो गावहाबो मानो इदि दे ओइ आं रेकर्ड खालामनो माने भिडिअ होगोन आङो इउटुबाव खोनादोंना? मानो इदि दे थानो हायाखै आं मिनिनो ओंखारनाया। जेबो सानफ्लाङाखैमोन मिथिबाय। ए रावखौबो खालामाखै? आं खालामाखै खालामनो गोसो जायाखै मानोबा। नोंबो मामिखौ खालामनो हाया? हा